हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजां दं। दानि लोगोफोर गोदान साख्रि ओंखारबावदों डिसि अफिसाव बेनो जाबाय नेम अफ दा पस्टआ जुनियर एसिस्टेन्ट। दा बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां फरायनाय जानांगौ आरो लोगोसे बैसोआ नोंथांमोना बेसेबांनिफ्राय एप्लाइखौ खालामनो हागोन जों नायगोन अफिसियेल नटिफिकेसन। दा जों थांसै अफिसियेल नटिफिकेसनाव। नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेबायदिनो आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दा जों नायग्रोनोसै बेवहाय स्केल पेखौ जों नायग्रोनोसै लोगोफोर। बेहाय जाबाय 14,000निफ्राय स्टार्ट जानानै 60,500 जागोन आरो लोगोसे ग्रेड पे दंबावो बेनो जाहैबाय 6,200 पार मान्थ जागोन लोगोफोर। जेब्ला नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामगोन अब्ला नैबे लिंकआव खालामबानो जाबाय। बेनो जाहैबाय वेबसाइटआ www.dhubri.gov.in नङाब्ला नोंथांमोना नैबेवहायबो खालामनो हागोन। बेनो जाबाय niyukti.assam.gov.in/dhubri नोंथांमोना बेवहायबो खालामनो हागोन, मोननैयावबो खालामनो हागोन लोगोफोर। दा जों नायनोसै बेवहाय नेक्स्टआव। नेक्स्टआव जों नायोब्ला नेम अफ दा पस्टआ जाबाय जुनियर एसिस्टेन्ट। बेवहाय मोनखाबाय टटेल पस्टआ दङ 17, बेनि गेजेराव कास्ट वाइज दङ लोगोफोर। नोंथांमोना नैबे आनरिजार्भआवबो खालामनो हागोन, जेबो नङा, गासैबो कास्टआनो बेवहाय सिलेक्सन जायो जुदि नोंथांमोननि नाम्बारा बारा जायोब्ला। ओबिसि एमअबिसिनि थाखाय 5 दङ, एससि एसटि पि एसटि एइचनि थाखाय 1 दङ, इडब्लिउएसनि थाखाय 2 दङ, पिडब्लिउडिनि थाखाय 1 दङ। बेवहाय नोंथांमोना हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। 18 इयार्स जानाय लोगो लोगो खालामनो हागोन, बेनिफ्राय लानानै एससि एसटिब्ला 45 इयार्ससिम, जुदि नोंथांमोना ओबिसि एमअबिसिब्ला 43सिम खालामनो हागोन बैसोआ। आरो नोंथांमोना जुदि फिजिकेलि इन्डिकेटबा नोंथांमोना 50 इयार्ससिम बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जों नायनोसै बेवहाय गोबां सानो बेवहाय बेसेबां फरायनायब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन। लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोना बेवहाय ग्रेजुवेट जाथारनांगोन, जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना 6 मान्थ्स कम्पिउटार डिप्ल'मा थानाय जाथारनांगोन, अब्लासो बेवहाय एक्सेप्ट जागोन। दा हाउ टु एप्लाइआव नायोब्ला नोंथांमोनाहाय बेखौ लिंकखौ आं होखाबाय सिगाङावनो, बेहाय खालामदो। बेनिफ्राय लानानै जोंहा बेवहाय डकुमेन्टसा मा हरनांगोन होनना बुंनो लोगोफोर एप्लाइ खालामनाय समाव। बेहाय रिसेन्ट माने कालारिं पासपर्ट माने फट' नांगोन लोगोफोर, फट' कपि नांगोन। बेनिफ्राय लानानै स्केन खालामनानै सिगनेचार होनांगोन आरो गासैबो डकुमेन्टसाव नोंथांमोनाहाय सेल्फ एटेस्टेड होनानैसो बेवहाय आपल'डखौ खालामनांगोन होनना बुंनो लोगोफोर। बेनो जाबाय। आरो नैबेहाय दंबावो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय आपल'ड खालामनांगोन। दा बेनि लास्ट डेटखौ जों नायोब्ला लोगोफोर, लास्ट डेटआ बेनिया 20 नभेम्बर। नोंथांमोना 20 नभेम्बरसिम बेवहाय एप्लाइखौ खालामबाय थानो हागोन, अनलाइन खालामनांगोन। आरो बेवहाय दङ साबजेक्ट्स, नोंथांमोना साबजेक्ट्सखौ मोनखाबाय नै बेवहाय इंलिस दङ, जिके दङ, ओमफ्राय बिदिनो कुवान्टिटेटिभ एटिटिउड दङ। लोगोफोर बेवहाय 25, ओमफ्रायहाय कम्पिउटाराव दङ थिउरि दङ, बेनिफ्राय लानानै बेहाय लेंगुवेज स्किल दङ, गासैखौबो लानानै 300नि बेवहाय एग्जाम जागोन लोगोफोर फाइनालसिम। बेनोसै लोगोफोर आपडेटआ। जुदि नोंथांमोना आपडेटखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो, लोगोसे गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामना लादो। बेबायदिनो आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलनिफ्राय।